खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्मा दिनैनिफ्राय 5 जानुवारि 2023 दिनैनिफ्राय श्रीमन्त शंकरदेब कलाक्षेत्र गुवाहाटीयाव जोङो जागायबाय। फुंनि समाव जोङो गोबां हाबाफारि दासिमहालागै जोंना जोब्बाय। गाहाय दरखंखौ जोंनो बेखेवनानै होफैदों मानगोनां लखिमपुर बियाबनि MP प्रधान बरुवाया। बिनि उननि जिथु हाबाफारि, बिनि हाबाफारि मथे मानगोनां ADGP Hiren Chandra Nath बिथाङा जोंनो गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो। बिनि उनाव दिन्थिफुंसालि बेखेवनानै होदों मानगोनां बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि डिपुटि CEM Romeo P Narzary बिथाङा। आरो दा एसे आगोल जोंहा बुलुर बादायलायनाय बोसोरारि जथुम्माखौ लाफानानै जोङो बोसोरै मोनसे बे बादायलायनायखौ होयो। बे बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होदों मानगोनां बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथाइनि सासे मावफुं सोद्रोमा प्रदिप सरगियारि बिथाङा। दसे समनि उनाव जोंहा मिरु मावफुं जथुम जागोन 1 बाजियाव। बिनि उनाव 4:30 रिंगायाव जोंहा मोनसे स्पेसियेल मिटिं, स्पेसियेल मोनसे अपेन मिटिं जों दिनैहाय लादों। बे स्पेसियेल अपेन मिटिङाव आलासि महरै मानगोनां भारत सोरखारनि सासे Social Justice and Empowerment Minister Ramdas Athawale बिथाङा जोंजों फैगोन। इतिमধ্যे बिथाङा फैनानै दंफैयो गुवाहाटीयाव। बिनि उनाव जोंजों बे मेलावनो थाफागोन BTRनि CEM मानगोनां प्रमद बर' आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि मानगोनां डक्टर रनज पेगु बिथाङा। जोङो दिनैनि हाबाफारियाव बिनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि दङ जोंहा थान्दै जथुम। थान्दै जथुमा बे गेवलां मेला 7 बाजियाव जोबनाय लोगो लोगो जोङो थान्दै जथुमखौ जिरायगोन। बे खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि बोसोरारि जथुम्मायाव गंबेसे जिल्लानिफ्राय बाहागो? जोंहा बे जथुम्मायाव गासै 22 गं जोंनि जि जिल्ला आफादफोर, बे जिल्ला आफादा बाहागो लागोन। बिनि अनगायै जोंहा अरुणाचल, मेघालय आरो मा होनो नेपाल बिनि एसे थान्दै जोंजों बाहागो लाफैदों। इतिमধ্যे बे बिथांमोना फैदों। बिनि अनगायैबो वेस्ट बेंगलनि माखासे जोंजों हाबाफारियाव बाहागो लाफैनाय खोथा दङ, खिन्थु बिथांमोना दासिमहालागै मोनफैथ'वाखै। खिन्थु जोंनो खौरां हरदों जे बिथांमोना फैगासिनो दङ।